लोगोफोर आं दिनै फार्स्ट टाइम गारि सोलोंनाय नागिरदों गारि आङो सालायफेराखै आंनिबो गारि नङा मालायनिसो आदैनि आं बेखौ सालायनाय नागिरदों दायो सोलोंनायनि फार्स्ट टाइम ड्राइभ खालामनायनि जाहाथे दानि जुगावथ' आरो गारिखौ रोंनांगौ जायो नालाय जाहाथे जेबो खामानि साख्रि बाख्रि मोनाबाबो ड्राइभार जालाबायना जालांसै जोंथ' आरो गैजा रोङै मानसियानो आरो दुखिया न'खरनि मानसि ओमफ्राय लोगोफोरखौ आङो मोनसे इउज खालामहरो लोगोफोरा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो उननि थाखाय आङो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय जाहाथे नोंसोरनि मोजां मोजां भिडिअ लाबोनायाव आङो गोहो बोलो मोनो बिनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो फैदो बिदिब्ला लोगोफोर आं दिनै राजगड़ इटानगर अरुणाचलथिं आं थांगासिनो दङ बेयाव थांबाय थानायाव माखासे आङो ब्लग भिडिअ लानो सानबाय ओमफ्राय आं दायो दसे गारिखौ सोलोंनायनि ससेल' सालायगोन आङो जाय बिथाङा आंनि केमेराखौ साफायदों बिथाङानो सालायगोन नाथाय आङो दा सोलोंनायनि सायाव ससेल' सालायगोन आङो ओमफ्राय आरो बेयाव माखासे नुथायफोरखौ जोंनि इटानगर खाथिनि राजगड़ खाथिनि 4 लेन लामा जोंनाथ' 4 लेन जाजोब्बाय नालाय बे 4 लेन लामा आरो अरुणाचल हाजो सेर सेराव मा दं आं बेखौ देखायनो नाजादों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबा नुगोन आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामदों नोंथांमोना नायगोन जाहाथे आंना भिडिअआ ब्लग भिडिअ खालामनायाव जाबाबो जायाबाबो नोंथांमोना एसे अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय आं गोदानबो नालाय गोदान ब्लग खालामग्राबो नालाय आंना माखासे भिडिअ अडिअ आरो लानाय माखासे रायलायनाय माखासे माखौबा नुनाय बा बुंनाय आंना एसे जाजोबाबो जानो हागौ लोगोफोर आंनि बुंनायफ्राव माखासे भुल जालांदोंबा अबेबा जायाखैमोनबा बेखौ निमाहा होदो रायजोफोरा लोगोफोरा आंनि बुंनायफ्रा माबा मोनसे अबेबा मिसबो जालांनो हागौ थेंक इउ बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानो नाजानोसै थेंक इउ साइडनि फैयोबा जों थांबाय था होनजागोन माबानिफ्राय फिदिंदों नायबानो जाबाय दे भिडिअखौ दोनथ'दो नोङो बेयाव दोनथ'दो दायो आङो राजगड़ मोनफैबाय नै बै गेटआनो जोंनिया आसामा नैबे गेटसिम गोग्लैयो बिनिफ्राय हाबलांबा अरुणाचल मोनहैबाय थांबाथ' ओरै इटानगर मोनहैबाय नायलांबाय थादो लोगोफोर नै जों दायो राजगड़ मोनबाय नै नायदो नोङो नै इटानगरा बारा गोजान नङा 21 किल'मिटारल' बिनिफ्राय नै मोनबाय जों नै बिराद मोजां जाबाय लामायाबो डेभेलप जाबाय दखानफ्राबो देरजोब्बाय ओरै दखान दंजोबो ओमफ्राय अरुणाचल खाथि नालाय बर्डार जायगा खाथिखाय माने एकदमबारे मोजां जायो आरो बिजनेसफोर मावनोबाबो माबा मोनसे खामानि मावनोबाबो नैबेयाव दखानफ्रा मोजां जाबाय नालाय नैबेफोर गासिबो नै एकदम मोजां नुजोब्बाय बेयाव सिगां बेबायदि नङामोन फिसासोनि दखाना दा जों नै हाबबोबाय दायो जों हाबबोबाय नैबेयाव मेन अरुणाचलाव जों सौफैबाय दायो दा अरुणाचलाव जों हाबबोबाय जों आसामनिफ्राय अरुणाचलाव हाबफैबाय दायो नै नायबाय थानो होनबा नै अनलाइन नालाय एकदमबारे गारि सालायनोबो मोजां ससे सोलोंनाय आं गारिखौ लोगोफोर सालायनोथ' आं खारनो हायो ओमफ्राय बिदि मोजां लामायाव सालायनो मोनोबा एसे थाब रोंगोन र' आं दिनैसो फार्स्ट सोलोंनाय नालाय ओमफ्राय आं एसे रोंहांबायनो दानो खेबसे सालायनायावनो खारनो हायो सालायनानै लासै सालायनांगौ आरो जायो जोंथिं गेरावनो सालायनांगौ जों दाहाय माने जर सालायनो हाया नालाय दा बेखौ ससे सालायबाय ओमफ्राय दा आङो जोंनि ड्राइभारजोंनो सालायफिनबाय आंबो फैफादोंसो जों बेखौथ' गारि मोनखाया नालाय आदैनि गारि बेयाव आदैनि दखाननिनो थाव लांफैदों ओमफ्राय नायनो लोगोफोरनि ओमफ्राय आं नै माबायाव मोनफैबाय नै फैबाय आं नै दखानफ्रा नै आरो नैबेयाव मोनसे गेट दंबावो अरुणाचल गेट बेयाव लेखा सेखा बायदिसिना चेकिं खालामो आरोना बेयाव नैबेयाव पुलिस बायदिसिना थायो ओमफ्राय माबायो आरो बेयाव नै आं गासैबो डिजेल लाएगा सब डिजेल लाएगा डिजेल बेयाव जोंना माबाया सोंदों आरोना जों बेयाव डिजेल लायनो नागिरदों ओमफ्राय अबाव थांगोन होनना सोंदोंमोन आरो बियो जोंना नायगोन बिथाङा ओमफ्राय जों डिजेल लायगोन पेट्रल लायगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय जों दा हाबबोबाय नैबेयावबो मोनसे दिपु दङ नाथाय जों बेयाव सोआ बिनि थावा बारा मोजां नङा जाहैदों एसे जों मोजां मोना आरो जेनेबा ओमफ्राय दा डेभेलप जाजोब्बाय अरुणाचलावथ' आरो डेभेलप जानोसै होमबाबो आरो डेभेलपसिन जासिनबावबाय आरो बिसोर माने एकदमबारे नै दा लोगोफोरा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरो बारे बारे आङो मोनफ्रोमबो भिडिअ नोंसोरखौ लोगोफोरखौ नायनायफोरखौ आङो साबस्क्राइब खालामजानो लुबैयो शेयार खालामजानो लुबैयो माने आं गोदानसो नालाय दायो गोदान प्लेयार होनजायो आरो जेनेबा इउटुबनि थाखाय गोदान प्लेयार
प्लेयारफोरखौ सोलोंजेननाय प्लेयारखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा एसे हेल्प खालामना होनांगौ। ओमफ्राय अननानै बयबो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामहरबाय आङो, प्लिज आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। आंनाथ' दा 1K साबस्क्राइबबो जायाखै नालाय, अननानै आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बेसेबां हायो बेसेबां शेयार खालामना होदो। ओमफ्राय नै जाय दंजोबो ओरैनो ससे थांबाथाय ओरैजाय एयारपर्टसिम थांनो। ओमफ्य एयारपर्टआथ' मैया एसे टेस्टिं खालामनाय दोङो। एयारपर्टआव आं फैनो सोलाबनाय जायासै, मैया टेस्टिं खालामबाय जाहैदों। ओमफ्राय 15 आगस्टआवनो जाहैगोन आरो अपेनिंआ। मैया प्लेनखौ मैया टेस्टिं खालामनायदों जोंनि बे राजक'ट सेरावनो एयारपर्ट दं नालाय। ओमफ्राय दा नै सफैबाय लोगोफोर, नायदो नै आं दायो डिफुआव सफैबाय लोगोफोर। डिफुआव दायो थावखौ जोङो नै बेयावनो सोगोन लोगोफोर। नाय जों बेयाव थावखौ सोगोन, ओमफ्राय बेयाव थावखौ सोनानै जोङो दसे जागोन आरो जानायखौथ' आं देखायलायला। ओमफ्राय थावखौथ' जोङो बेयावनो सोसिगोन नालाय। दायो बेसेबां जाना दङ? 93। नैबे 93आ मानि बेयो पेट्रल 93.30 नि 93.30 जाना दं। जों दा बे थावखौ लांगोन आरो अरुणाचलाव एसे खम दामा। ओरैजाय ससे थांनायथ' जानाय नंला जों लोगोफोर। ओरैजाय देखायनो हागौमोन ससे थांबावोबा, जोंना जास्ट ससेल' फैबाय जोङो अरुणाचलाव ससे हाबबोबाय। ओमफ्राय नोंथांमोना एसे गोजाननिफ्राय नायदो भिउफोरखौ। नै लोगोफोर नै एकदम मोजां आरो हाजो नालाय। सोरबाफ्राथ' आरो फैखांबाय जानांगौ अनेकनो, होमबाबो जास्ट फैखाङाखैबाबो फैखांदोंबाबो आं देखायबाय आरो ना। सोरबा नुवाखैबा नुनो हाबाय जेनेबा। नै नायदो लोगोफोर, नै नायदो नै लोगोफोर। जों नै डिफुनिफ्राय जों फैफिनबाय, राजक'टआव बारबोफिनबाय। आं थाव सोनाय मानाय बायदिसिनाफोरखौ आङो देखायासै, डाइरेक्ट आं फैफिननायखौल' देखायबाय। ओमफ्राय जों फैफिनबाय नै दहायनि आं गेट खिथानायखौ जों दा मोनफैफिनलायबाय। नै सफैलायबाय। नै दा जोङो न'थिंजाय थांफिनसै। ओमफ्राय जों गहपुर खाथियाव दङ, गहपुर बरिगाव थिंगानियाव। बेनिफ्राय जोंना ओरै थांनांगौ, जोंना आलुफारायावसो नालाय। ओमफ्राय जोङो दा ओरै हाबलांबाय। नै जों ओरै थांबा ओरै गहपुर मोनहैबाय। नै जों बेजों थांबा गहपुर मोनहैबाय। ओमफ्राय जों दा नैबेजों थांसिगोन नालाय, सिमरा जानानै थांसिगोन जों जेनेबा ओरैजाय। दायो नै नायलांबाय थादो। ओमफ्राय थांफैनायखौ आं ससे ओरैनो देखायना होबाय आरो ना। ओमफ्राय फुङावनो फैनाय नालाय, ओंखामबोथ' जायाखै। ओमफ्राय दा थांगासिनो दङ। नै ओमफ्राय दा थांनानै एसे जाहैनांसिगोन आरो बेयाव बायदिसिना जालांसै, बिदिनो मिस्थि, सिंग्रा, रुटि, पुरिफोर जालांसै। मा मोनो बिदिनो बोरमा बेदर मोनगोन ना मोना, मोनोबा जानोसै। दे होमबा लोगोफोर ना, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो। आङो एसेनोसै, बेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनै। दिनैनि ब्लगखौ जुदि मोजां मोनदोंबा लोगोफोरा, आं बारे बारे बुंबाय थानाय जाबावबाय आरो खेबसे बुंबावबाय आङो बारे बारे, साबस्क्राइब खालामना होदो आरो मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो, लाइक खालामदो। होमबासो गुबुन गुबुन बर' रायजो राजाफ्रा नुगोन नालाय भिडिअफोरखौ, आरो आंबो जेनेबा भिडिअ लाना फैबावगोन। दे होमबा थेंक इउ स' माच लोगोफोर, जै बर' हारिनि।